जों बुजिया रोङिया आफ्टर जे फायो आइ खालामो जे फाय आइ खालामो दा होइसिन खालामनोब्ला सिपिएम हाय खालायखा तागब दै प्रदुत किसु दै गासे थाइखि बिखा हरबात थाइबैना केवल बुलायानि तगलायानि साब बैसा तगलायानि अरद का बायखा हैं दाला तो दाला शाखानो इलेक्शन बासाया हि लोकसभा प्र हमारसि आइ मुझ बासाया टिकेट दरमा परिसन बनि डिभिजन सि प्रदान तो बासा फै ता अरल बासा फै बिला बासा का आं बासा उ ताब अरनिया सि भेलु टिमा बारा गइना निर्णय ज तो राइ आरो बुंगिया फिला का दाला बेनि बराजा ब बेनि बराजा एमडीसी प्रदुत किशोर देवर मानसि लोगोबा मन बुगा गरा हलालांका हे हलालांका प्रवीना बु बने बु सुसि बाइथा राजा बय सुया दं बुया बन पर तो बिया राजा फैलांबा जों बुजिनि नांना आगे राजा बाहागि जों खालायजांखा राजा के पारे रमना जुनि नै बासाय हा अब बलंसा हमाले ते एडिसी इलाका नि बलंसा हमाया लामा खालाय तो दुरे को जों बरबाद दङ किसु सेतना मानना बीजेपी तमा खालाय नायखा बमा सब नायखा नक मांगना दै मांगना कारेन्ट मांगना सावै चानि बं माइरं मांगना सुमनि गेस मांगना सावै खियानि खिथाय मांगना बियारा थाका 5 लाख टाका नि बिथि मांगना पाइमाने जा ताबो पुरा रोलांखा नकला बाजार काइ दिहुमानि कोनो जगह थाइ योलै जा तक तै ता खंगु दै जाने तक ता खं वा मुसुक दुध जावानि बागे वा ता वा बाय फुं गाके दिहुइनाय नों बाय गेते खासि दिहुइना नों आरो जे ताबो तक ता खन अबर जाने वा मत रिमारि अब खाइ मारिना फुंबो खाइ मारिना मुसुबो खाइ मारिना नों ओइ जे कके आरो न निरो किन्तु काहान के माकाइना नबन नबन सासाइने हाइया कृषक कल्याण ट्रेन त्रिपुरानि चालुन थांबाय हा नों अ कके अब दिल्ली बेंगलुरु चेन्नाई हैदराबाद मध्य प्रदेश लखनऊ प्रयाग काशी गंगा से बारि सर सौगिना अम हानि बांगिनायनो निरमन माकाइना हाइटिनि ताबो अखलिफोर रां थांगिना अ लामार जेतिनो दर दर खाइगिना ता ए ताबो सामने अ गोसां मादिनो जेतिनो लामार खाइरां चेष्टा खाइदों